आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों जोंनि दा बिटिसिआव बेसेबांनाखि एमएलए फोरनि माबा गेलेयाथों मानो हो आं नोंथांमोननो बुंगोन आरोखि सबसे बयनिख्रुइबो इन्टारेस्टिं मोनसे गेमा जागोन होनना बुङोब्ला प्रमद बर' सार भार्सेस बिश्वजित दैमारि सार मिथिबायना खारन जों दा नुबाय तामुलपुरावहाय बे तामुलपुर समस्तियावहाय दा प्रमद बर'जों आरो बिनि एगेन्स्टआवहाय दा बिश्वजित दैमारि सारखौ होबाय प्रमद बर'आ जाहैबाय मा इउपिपिएलनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर'खौ होबाय ओमफ्राय बेराफारसेथिं बिपिएफ आरो बिजेपि बे एलायन्स मोनसे माबाया एनडिएनिफ्राय बिश्वजित दैमारि सारखौ होबाय दा थामाम जाबाय दा जों नुखाबाय बाहाय सासे नङा सासे फोद्दा थाखाबाय सासे नङा सासे फोद्दा गोलैखाबाय आरोखि हयथ' प्रमद बर' सारा गुगागोन फोद्दा थागोन हयथ' बिश्वजित दैमारि सारा बाहाय फोद्दा थागोन आं लुगैदोंसोमोन माने प्रमद बर'खौ बाव होखानायखाय बिश्वजित दैमारिखौ गुबुन मोनसे समस्याव होबा मोजां जागौ नामा आं सानदोंमोनसो आरोखि गोसो दा नुबाय आङो डेन्जार गेम जासिगोन खिन्थु बे सानै दैदेनगिरिखौ सोरबा नङा सोरबा सासेखौ सोखानो थाखाय पलिसि लाबाय आरो आसाम गभर्नमेन्टआ आसाम सरकारनिफ्राय बेखौ माने सोखानो थाखाय पलिसि लाबाय बेवहाय निस्सय हयथ' इउपिपिएलनि बिजाथि प्रमद बर'आ माने गागोन आरो नङाब्ला मा जागोन बिश्वजित दैमारि साराबो गागोन आरोखि एकदम माने थामाम खेला जाबाय फुरा तामुलपुर समस्तियाव दै माने आङो बेखौनो फुरा मस्ट इन्टारेस्टिं मोनदों आरो ना जे प्रमद बर' भार्सेस बिश्वजित दैमारि प्रमद बर' भार्सेस बिश्वजित दैमारि भार्सेस प्रमद बर' बेबायदि जाबाय थारमाने दा ओरैबायदि आसरित मोनखादों आरो नुनाय लोगो लोगोनो आङो सानदोंसोमोन आरोखि ना बिथांमोनखौ सानैखौबो देरहाहोगोन जेनेबा प्रमद बर'खौबो देरहाहोगोन आरो बिश्वजित दैमारिखौ देरहाहोगोन गुबुन गुबुन समस्तियाव होगोन आं बिदि सानदोंमोन आरोखि माने आंनि आसाया बेमोन आरो दा नुबाय जे आलदा खम जारला सासे नङा सासे गाखासिगोन दा सोरनि खाफाला मोजां रायजो राजाफोर सोर बांसिन अनसायजामारगोन नङा होमबा डेन्जार गेम गेलेबाय दे बिदि होनो नाङामोन मानोना उनावनि बाथ्रामोन खिन्थु दा नोङो हयथ' प्रमद बर'आ फोद्दा गासिगोन हयथ' बिश्वजित दैमारिया फोद्दा गासिगोन खारन जों दा नायोबा नुदों बाहायथ' नों बिजेपिनिबो फुरा सापर्टारफोर थाखाबाय ओमफ्राय बिपिएफनिबो फुरा सापर्टार थाखाबाय नङा होमबा मोननैबो सापर्टार दं बाहाय होमबाथ' बेखौ नायोब्ला प्रमद बर' सारा फोद्दा गानो हागौ बेनिफ्राय टाउनफोरनिफ्राय जेननो हागौ खिन्थु गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा बा दारि गोलावफ्रा जुदि ओरै इउपिपिएलनि होयोब्ला बिजेपिखौ बिसोर मोजां मोना नालाय जुदि बाहाय जुदि दारि गोलावफ्रा जुदि बांसिनब्ला हयथ' प्रमद बर' सारा थांगोन आरोखि नङाब्ला बर' आरो एसामिसफोर बाव बांसिनब्ला बिश्वजित दैमारिया देरहागोन बाहाय खारन बिपिएफनिबो गोबां सापर्टारफोर थाखाबाय बिनिबो बहर मोनबाय आरो बिजेपिनिबो गोबां सापर्टार थाखाबाय बिनिबो बहर मोनबाय दा बेखौ बिथिंखौ नोजोर होयोब्ला जे बावहाय बिश्वजित दैमारि सारा थांगोन सेस मोजां जायाखिसै सरि डेन्जार गेम हरबाय स्टेट गभर्नमेन्टआबो हेमन्त बिश्व शर्मा साराबो डेन्जार गेलेना होबाय माथो दा एबार खिन्थु मोनथिसिगोन आरो ना सोरनि सायाव बांसिन फोथायनाय आरो बिसास दङ बे तामुलपुर समस्तिनि रायजो राजाफ्रा सोरखौ बांसिन फोथायो ओमफ्राय सोरनि सायाव बांसिन बिसास दङ बेखौ मिथिसिगोन आरो ना रायजो राजाफोरनि मेन्डेटखौ जों बयबो गरायनांगोन नोंथाङा जायखि पार्टियाव थायाथों मानो नङा होमबा दा गोबां मानसिफ्राबो बेखौनो बुंबाय बेवहाय बिश्वजित दैमारि सारा जेरैबाबो देरहागोन आरो गावबो होनना लाबाय देरहागोन प्रमद बर'आबो होनबाय देरहागोन दा केन्डिडेट हिसाबै देरहागोनखौथ' बुंना लाखानांगोन ना नों देरहागोन होननानै बुंना लायाबा बोरै जालायखो जेनगोन होननानै बुंना लानानै बोरै जानो होमबानो सोर भट होबावनो दा बे आरो ना आङो दा नुदों ओंखायनो जोंनि बिटिसिआव गासै मोन 15टा समस्ति दङ 15टा समस्ति दङ बे 15टा समस्तिनि गेजेराव मस्ट इन्टारेस्टिं समस्ति आरो डेन्जार मोनसे खेला गेम बेखौ आं नुबाय होनना बुङोबा तामुलपुर जेराव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' सार बाव थाबाय आरो बेराफारसेथिं आसाम एसेम्ब्लिनि बारग' स्पिकार बुंथिगिरि बिश्वजित दैमारि सानैबोथ' अजन गोनां दैदेनगिरि गोजा औ सानैबो अजन गोनां दैदेनगिरि सानैबो माने मा होनना बुंदों हारिनि जातिनि थाखाय खामानि मावग्रानि दैदेनगिरि गोजा दा सानैखौबो ग्रोब होनानै होबाय बेवहायथ' सासे नङा सासे फोद्दा थाखासिगोनलै सासे नङा सासे गांआव थाखासिगोन से स' नायनोसै
सोर जेनमारो सोर देरहामारो माने आं दहायनो होनबाय थादों बिसुजित दैमारिखौ गुबुन जायगायाव होनांगौमोन मानोना इउपिपिएलनिफ्राय सिगां फोसावखाबायमोन नालाय गुबुन समस्थियाव होजायोमोन नामा अब्ला सानैबो मोनसे चान्स थायोमोन दा सानैबो रायजो राजाफ्राथ' जेनेबा नट डाउट तामुलपुरनि समस्ति रायजो राजाफ्रा नोङो सानैखौबो मोजां मोनखायो बिसुजित दैमारिखौ मोजां मोनो प्रमद बर'खौ मोजां मोनो जानांगौ अब्ला दा बिथांमोना सोरखौ अनगोन दे दा बिथांमोना सोरखौ दोनबावगोन सोरखौ दोननो सोरखौ जोगारनो दाना सोरखौ एक्सेप्ट खालामनो सोरनो भट होनो आरो सोरनो भट होगावसिया थानो बिराद मोनसे गोनो गोथो लाना फैबाय आरोखि खारन बेबो जाहैबाय आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार जानानै फैबाय बेराफारसेथिं प्रमद बर'आबो जाहैबाय मा इउपिपिएलनि आफादगिरि आरो मोनसे समनि एबसुनि आफादगिरि गोलाव सम दिफारेन्सआ बेनो आरोखि स' बेखिनि आपडेटखौ नोंथांमोननो होनाय जाबाय आरोखि थेंक इउ